खन्थाइनि मुङा दाबोनो बेबायदिनो दङ। अख्रां हमनायनि बिसोर बाथ्रा बुङो। अख्रां हमनायनि बिसोर बाथ्रा बुङो। गांखं सिफायलाङो गुबुन गाब फुननानै। गांखं सिफायलाङो गुबुन गाब फुननानै। अरखि सिङाव कफि काप थालांनाय आरो अरखि सावनायनि बाथ्रा सोर मिथिगौ? इन्जुर बुखुनानै सल' लिरो मिजिं फोथैनायनि। बेखायनो गुबुननि सल'नि बाहागो आं जाया। आं लिरगोन गावनि सल'। आं लिरगोन गावनि गुबुन मोनसे बाथ्रा। अख्रांमा दावबायनायनि सल', लैथो दावबायनायनि सल'। दिनै हराव हाब्राङाव गाबनाय सियाला फोजादों। मैयासिम बे लामायाव दङमोन सिनायै गोथै सह'। खर' गैयै सह', सिनायथि गैयै सह'। आरो गाबोननि साबसिन बिमुं मोनगोन सोलेर। मैया सोरांदोंमोन दावहानि गराय दाब्रायनायजों। दिनै सोरांदों सिलाइ बारुदनि गुलिजों। आरो गाबोन मुगा मोनसे थांबाय। हायाव दाबो रानथाबनानै दं सिनायै गोथां थै। मुखा गाननाय मोखांफोरा होंगो दोंगो सिलायदों सिनायथिनि बिबुंथि होनो। गोजाम इन्जुराव दाबो रोखायैनो दङ। दाउब'आ गोसोम जाया, दाउखाया गुफुर जाया। थेवबो बे समाव दावहानि आंखाल गैया। दैमानि हरै फारसे लुन लुन उखुन्दै खुदों। माब्रै दं जिउ, माब्रै दं सानस्रि, माब्रै दं मिजिं। दाबोनो बेबायदिनो दङ। जोबोरै मोनसे फिल'सफिकेल खन्थाइ, बुजिस' हाया हाया ओंथि गोनां खन्थाइ। खोनासंनानै आं मोजां मोनदों। मिजिंथिदों साफ्रोमबो लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा लटास पि नार्जारिनि खन्थाइखौ खोनासंनानै थुलुंगाखांगोन आरो गावखौनो गाज्रि थासारिनिफ्राय, गाज्रि लोगोनिफ्राय, गाज्रि हान्जानिफ्राय गोजानाव दोननानै मोजां थांखिजों आवगायलांनो हागोन बेखौ आं मिजिंथिबाय। गोजोन्थों। लटास पि नार्जारि जों बयबो मिथिगौ सासे जौगाफुनाय खन्थाइगिरि, बर' सिख्ला। दा जों मिथिगौ खन्थाइया ओरैबायदि मोनसे बिजों जायनि गेजेरजों जोङो गावनि गोसोनि रावखौ गाब फुननानै समायना खालामनानै जोङो बुहुमाव गोसारहोनो हायो। खन्थाइया ओरैबायदि मोनसे बिजों जायनि गेजेरजों गावनि जि सिनायथि बेखौ जोङो इस्टाब्लिस खालामनो हायो। खन्थाइया ओरैबायदि मोनसे बिजों जायनि गेजेरजों जोङो रंजानो हायो आरो गुबुनखौबो रंजाहोनो हायो। दिनै जों मिथिगौ लटास पि नार्जारिया ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां खन्थाइ शेयार खालामो। दा बिथांनिफ्राय माखासे बाथ्राखौ जोङो मिथिगोन बबे समाव खन्थाइ लिरो आरो खन्थाइ लिरनायनि बिहाइन्डआव मा थुलुंगा दङ बेनि सोमोन्दै जोंनो फोरमायगोन। बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय, अननाय, मोजां मोननाय बावहरनाय थाबाय। आङो खन्थाइखौहाय स्कुलिं समनिफ्रायनो लिरदोंमोन। बै समाव आं खन्थाइखौहाय मिथिंगानि सायाव आरो गसाइ फोथायनायनि सायाव लिरबोदोंमोन। अब्ला बिनि उनावहाय आं कलेज फरायनाय टाइमाव सानबाय आरोना जे खन्थाइयाव जों माखासे गोथां सावगारिफोरखौ सोनो हायो जायफोरखौ जोङो समाजाव जाफ्लेबाय थानाय नुनो मोनो, जोंनि जिउआव जाफ्लेबाय थानायखौ जों नुनो मोनो। बेफोरनो आरो आंनि खन्थाइ लिरनायनि गुबै मोनसे फुंखाया। खन्थाइखौथ' ओरैनो माब्लाबा दोंसे खन्थाइ लिरनो थाखायनो गोबाव सम नांगौ जायो, खिन्थु माब्लाबा गोबां मुखुबथिनि गेजेरावबो ओरैनो दसे सम मोनोब्लानो लिरनाय जायो आरो। बांसिनै हरनि समाव माब्लाबा सम मोनोब्ला लिरबाय आरो माब्लाबा अफिसाव थांनायावनो अफिस टाइमावनो खामानि गैयाबा लिरो। आंथ' फोथायो जे खन्थाइया ओरैबायदि मोनसे बिजों जायखौ जोङो थुलुंगा महरै लानानै जों जिउआव जों उथ्रिसार जानोबो हायो। दा लटास, नोङो बेनि सोमोन्दै मा बुंगोन जे दानि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खायफाखौ जों नुदों खायफा पलिउटेड एनभाइरनमेन्ट, गुबुंले आबहावायाव थानांदों आरो खायफा मेगन थासेयावबो खाना जानांदों। बिथांमोन बायदिया खन्थाइ लिरोब्ला मा मुलाम्फा जागोन? बिथांमोनखौ आं खावलायनो सानो जे
खन्थाइया मोनसे गावनि गोसोखौ गोथारै लाखिनो हानाय आरो गावखौ फोसाबनो हानायनि मोनसे गुन जे खन्थाइ लिरोब्ला जे नोङो गासिबो बावलांगोन खालि नोङो बे खन्थाइनि सिङाव हाबनानै गावखौनो गाव मोनदांगोन आरोना बेनिखायनो जाय लामा आन्दायनानै थादों आरो गुबुंले लामाजों आवगायलांनानै गावखौ फोसाबनायनि राहा लामाखौ नागिरनानै लानो हायाखै आं बिथांमोनखौ खावलायो जे नोंथांमोनहाबो माबा मोनसे लिरनायजों गावनि रोंगौथि गावनि सानदांथि गावनि मोनदांथि गासैखौबो फोरमायनानै होनो हायो आरो गुबुननि गेजेराव आरो गावखौ सोदांनानै लानो हायो खन्थाइनि गेजेरजों